아자 비콘주 작은 나마 비어 비콘주 작은 나마 비호 비콘주 잘 먼저 강이세 gabkhw mana gabkhw खुलुमबाय आं जयश्री नार्जारि बयखौबो बड' सिख्ला चेनेलाव बरायबाय माथे बिदिसो होननांगौ दा जालायबाय ब्लग बबे ब्लगसो रांना आं रायलायनो लाजियो ना रायलायनो लाजियो टिभि सिरियल लानो रोङो बयबो दा बेलेग लकेसनाव थांनो रेडि जागासिनो आंनि न'आव थांगासिनो दा नों बिहामजो नालाय बे न'खरनि मिथिबाय मा होनो बर' सिख्ला चेनेल होनदों नामा बर' सिख्ला जयश्री नार्जारि बेसेबांबा गोबावनि उनाव फैफिनदों जोंनि नैबे आगर गैया आर'नाइ सावथुनाव हांमा सावथुननि उननिफ्रायनो गोबाव सम दंमोन इडुकेसन लागासिनो दंमोन सोलोंथाइ लागासिनो दंमोन दा आफ्टार ग्रेजुएसन आरो दा कर्स लागासिनो ग्रेजुएसननि उनाव जों बेखौ लाबोफिनबाय आं सिगांबो बुंखादोंमोन माखासे आर्टिस्टफोरखौ जों मोनसे टारगेट दोनो जे फरायनाया साक्सेस जाग्रोदों बिनि उनाव जों लाबोफिनो दा फरायनाया मोनसे साक्सेस जानाय बायदि जाबाय मोनसे खामानिया जोब्बाय दा बिएडबो लानो नागिरगासिनो दङ दा इडुकेसनजोंबो थांबाय थानांगोन दा जयश्री नार्जारिखौ जिहेतु सोलोंथाइयाबो नांगौ बायदि साफिसियेन्ट लानो हानाय जों मोननानै जोङो बिथांखौ लाबोफिनबाय जोंनि नैबे आगर गैया आर'नाइ सावथुनाव आरो बिथांखौ जोङो गोजौ थाखोआव लांनांगौ बे जोंनि बिबान आरो लांबायानो थागोन लोगोसेनो रायजोफोर बे बर' सिख्ला माने इउटुब चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनो आंखौबो गाखोनो हाबाय औ गाखोनो आगेयाव थायो आं दिनैनि शुट लानाय लकेसनाव मोनफैबाय नैबेयावनो लागोन मोनसे जायगायाव जों शुटिं लानो फैदों मोनसे न'आ बिराद बिउटिफुल बे जायगायाव फैनानै दिनैथ' आंनि सर्ट गैया होमबाबो दिनै आबौनि दं सासे मादै दं आंनि बिनि जागोन सर्टआ दा आं जिरायनानै नायबाय थादों आजा बिखुनजो जागोन नामा बियाव बिखुनजो जागोन नामा बिहाव बिखुनजो थाल मोनदों आं एसे माने आदानि बिदानि माबा जाहैबाय नालाय माबानाय आरो दे बुंबावदो एसे आरो मा बुंथावथावबाव दा आंथ' जेबो बुंथ'ला जिरायनानै नायथ'बाय थानोसै ओमफ्राय टाइम पास बेबायदिनो गावनिबो फन एसे इउटुब नायलाबाय थाथोंसै बेनो मोजां जोंनि थाखाय जों गासैयाव सफैजोब्बाय दिनै आबौनि दङ शुटिंआ दङ दिनै आबौनि दं शुटिंआ बिदि आरो मा मिनिनाय बेयो नोंथां बोर मोजां बियो आरो गासिबो दंजोबो नैयाव नै गासिबो फारि फारि बेयाव सासे आमलाय रायख'था कप सोबाय आं दाख्लैनिफ्राय बेसे जाफैखोमोनलै 10 दिन औ बेयाव जेंगावबो दङ शुटिं लानानै दा बिराद मोजां जोबखांनायनि दा बिथांखौ माने बे टेनसनाव दंखायो अलरेडि बोराया टेनसनजोंनो गोलावै मिनिलांनाया थेंक इउ मा दिन्थिनाय जायोमोन बे लग'खौ दिन्थिफिनलाय आबौ आबौना साननै स्टेजजों दोननाय जादों बियो नायासै गैया मानो रागा जोंदों डिरेक्टरनि पावार रागाबो जोंनो हागौ रागा जोंनाबो थानो हागौ गोसोबा साननै शुटिं गैथ'आ बन्द' होननानैबो दोननो हागौ नामा जुमायबाय डिरेक्टरखौथ' नों बारलांनो हाया लामा होथेबाय नालाय पावार नोंजोंनो दंजोबखायोब्रा आन पावारखौ हंगारियावसो गल्ट जागासिनो ना मा होनो
Được. Thứ gì? नों जे फिसालाखौ सापर्ट होयोमोन ना बेखौ सान्ति लानानै बोराया हारसिं बिदि गाग्लोबनानै इनसाल्ट मारिगासिनो आरो Di kamu dengar makanya yang terbaik di dia. Jangan dikoi. Audiensफोरा नै खावथं फुंथं जना दंजोबो लाइनाव गैया नामा नोंथांमोन नोंसोर दाना ब्लगार गोजालै बिसोर Hello, dear my student. Hello, dear my student. Hi guys. दे नोंनि इन्ट्र'खौ होदो Dear all my friends, आं दा नोंसोरखौ लाबोदों नैबे आमलाइ बागानाव आमलाइ बिफांखौ नोंथां नायनो हागोन जानोसै दे बरिया खर' हमनो हुदाखौ गार नैबे माबायाव बे बेराव बेखौ माथो सिङाव औ ग्लिसारिन लानानै रिंजि जाना थागोन नोंथां ग्लिसारिन लानानै देरबाथाय गावनि बिमाखौ बावगारो नोंथाङा बेसेबां भट मोननानै एमएलए जानानै आङो 5,000 बारा मोनदोंमोन आङो फिसौ बे समस्थियाव बे आंनि समस्थियाव आरोखि आच्छा बे आंनि समस्थियाथ' जाबाय एक माने 113 माने 113 बिराद डेन्जार बुस्थुआव देरहादों माथो नोङो देरहादों आरो होबावगौमोनसो ओमफ्राय माखासेया बेंगालुर चेन्नाइ गुजरात थांनायफ्रा सफैयाखैलै फिसौ मानो सफैयासै माने बोरैबा गभर्नमेन्टनि लकडाउनाव आखा फाखा जादोंलै फिसौ आच्छा नङाबाथ' केम्पासखौ खालामनाङालै फिसौ आं नाम गाबज्रिनानै मानसिया साबैसेथाय बैनि रावनि रिएक्सनाव नोंनि माबायाव फैबाय थागासिनो नोंनि बेयो नै बिफा बे जोंहा फिसालानि लोगोआ सोराङा साब इन्सपेक्टरनि आरो एसआइनि एग्जाम होनाया बेखौनो फाइलखौनो नों नायथिबाय थादै फैसा बिदों फैसा आफा फिसावा फैसा नोंनो बेसेबां फैसा नांगौलै होबाय फैयै औ गोसोआव दङ बिदि होनाय खामानि मावो नोंसोरो आंनि फिसाया नोंनि लायखौ मोजांसो मोनदों आंनि फिसा बैसो लादों नोंनि लायाखै बेखौ ओइ देब बिष्णु लालायनो